खुलुमबाय सानसेनि खौरां लानानै आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फिन फैबावबाय बे चेनेलनि गेजेरजों ओनसोलनि खौरां रायजोनि खौरां हादरनि खौरां आरो बायजो हादरनि खौरांफोरखौबो फोसावनाय जायो बेनिखायनो नोंथाङा बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानोना बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समावहाय सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो बिदिबा दा खौरां फोसावनायखौ जागायजेननोसै आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन अरुणोदयखौ लानानै बिटिसिआव राजखान्थि UPPL आरो BJPनि गेजेराव अरुणोदय फर्मखौ लानानै दावराव दावसि बुलायलायनाय जादों बाक्सानि मसलपुर ब्लक मावख'निफ्राय नंखाय सागान होनानै UPPLनि माखासे मावथिफोरा अरुणोदय फर्मखौ गासैखौबो लानानै थांजोबनायनि अजद होदों BJP बुथ कमिटिनि नेहाथारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आंनि बुथआव 150 फर्म मोननो नांगौमोन नाथाय गासैखौबो लांजोबदों होननानै फोरमायथियो नेहाथारिया आरो BJPनि रावबो मावथियानो अरुणोदय फर्मखौ मोननो हायाखै होननानैबो फोरमायथियो BJP बुथ कमिटिनि नेहाथारिया बाक्सानि मसलपुर ब्लकआव UPPLनिया गोबां जाख्ल'नाय खालामदों होननानैबो अजद होयो BJPनिफ्राय ओजोंहाय अरुणोदय फर्मखौ लानानै तामुलपुर जिल्लानि दरंगाजुलि बियाबावबो UPPL आरो BJPनि गेजेराव दुंहाव थासारि UPPLनि साब्रै मावथिया BJPनिखौ बुनायनि अजद मादालबारि BJPनि मावथि बुथ प्रेसिडेन्ट लंकेश्वर राजबंशीखौ बुनायजों लोगोसे गाननाय गस्लाखौ बिसिनायनि अजद UPPLनि मावथि सनाराम बर' नन्देश्वर राभा तम्बा बर' आरो लर्ग बर' गासै साब्रैया बुदों होननानै फोरमायथिदों आरो बे जाथायखौ लानानै लंकेश्वर राजबंशीया तामुलपुर पुलिस थानायाव FIR होबाय होननानैबो मिथिहोदों बेफोरनि अनगायैबो अरुणोदयनि फर्म होनायखौ लानानै 500 रां बिनायनिबो अजद होदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणोदयनि रां मोननो थाखाय लिस्ट फैखाबाय आरो बेनो जोबथा सान होननानै रायजो राजानिफ्राय 500 रां बिनानै रायजो राजाखौ फोलानायनि अजद होदों रायजो राजाफ्रा दिनै बिटिसिआव रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों सूत्रधर समाजनि समाज सिबियारि आरो बिफा रुंसारि तारा प्रसाद सूत्रधरनि दिनै थैनाय सान बिनिखायनो बिथांनि थैनाय सानखौ मान होनो थाखाय दिनै बिटिसिआव रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों BPF दोला बिसायख'थिखौ नोजोर होनानै आशीर्बाद यात्राखौ जागायजेनबाय गसाइगावनि मोनबा बियाब कसुगाव सराइबिल जमदुवार श्रीरामपुर आरो गुमा बे मोनबा बियाबनि बिजाथिफोरखौ लोगोआव लाफानानै आरो रोजा रोजा BPF दोलोनि मावथि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै मैयानि सानाव आशीर्बाद यात्राखौ जागायबाय आरो फैगौ 9 अक्ट'आव क'क्राझाराव बेनि उनाव 10 अक्ट'आव भेरगावआव आशीर्बाद यात्राखौ लागोनानै फोरमायथिदों आद्रा थानाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ 15 आगस्तनि गेजेराव फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिनो गोनां दासान्दि BPFआ 22 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होखाबाय आरो फैगौ 15 आगस्तनि गेजेराव आद्रा थानाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया लोगोसे ज' जानायनि बेलायावबो हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि UPPL आरो एबसुनि दैदेनगिरिफ्रा ज' जानो नांगौ होननानै बुंबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया सोरखारखौ एंगारनानै फै दोलोखौ सिफाय BPFआबो राजि दङ मोननै दोलोखौ सिफायखांनायनि उनाव मोनसे गोदान दोलो दागोन होननानै बुंथियो आरो जुदि UPPL दोलोखौ सिफायनो हायाबा सोरखारखौ गारनानै फै UPPL आरो BPF मोन 20 मासेयाव राननानै गेलेगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया UPPLआ खैफोदाव दं बेनिखायनो खौसेथि जानो नागिरदों नाथाय सोरखारखौ गारनानै फैयाबा माबोरैहाय खौसे जागोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया फरायसुलिफोरखौ आथोनारि अनागार खालामनायनि दायाव हमजाबाय अजय बर'आ बरपेटानि थागिबि अजय बर' जाय ट्राक सालायग्रा बेखौ दा पुलिसआ हमबाय फोरमायथिनाय बादिब्ला अजय बर'आ गुवाहाटीनि सासे फरायसुलिखौ बुरखायनानै लेंलांनानै आथोनारि अनागार खालामहैदोंमोन बे जाथायखौ लानानै फरायसुलिया फोरोंगिरिनो मिथिहोनायनि उनावनो फोरोंगिरि आरो ओनसोलनि सुबुंफोरा अजय बर'खौ हमदों बेनि उनाव पुलिसनो गथायनानै होबाय फोरमायथिनाय बादिब्ला ट्राक सालायग्रा अजय बर'आ थांनाय दान मोनथामनिफ्रायनो फरायसुलिफोरजों बेबायदि आथोनारि अनागार खालामबोबाय थादोंमोन नाथाय दा दुथाङा जेयाव नांनो गोनां जाबाय BJPआव थाहैनाय बर'फ्रा फैफिननो नांगौ बा ओंखारबोफिननो नांगौ बे खोथाखौ बुंथिदों UPPLनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गावनि मोनथायनि थाखाय सिनायथि आरो रैखाथिनि थाखाय ओंखारबोनो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा बुंथियो दि जुदि BJPआ BTCखौ सालायनो खाबु मोनोब्ला 6 शेड्युलखौ सिफायनायनि आसा दङ आरो सिफायनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ मानोना MP दिलीप सयकियाया बुंथिदों 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक मोननैबो जयैनो थानो हाया आरो BJPआ BTCआव फैयोब्ला बेनि सायाव सानगोन होननानै बुंदों नाथाय 6 शेड्युलखौ जाय हारिया गोमालांनाय हारि बेखौ रैखाथि होनो थाखायनो होनाय जादोंमोन जुदि 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थायामोनब्ला
बिटिसिआव आगान होनोबो जायगा थानाय नङामोन गासैबो बाहेरानिफ्राय थाफैजोबगौमोन आरो दा बेबायदि जानो थांगासिनो दङ होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिजेपि फैयोब्ला बिटिसिनि हानि गासैबो आयेनखौ सिफायनानै गोदान आयेन बानायनो हागौ, होस्रांनाय जानो हागौ, ट्राइबेल नन ट्राइबेलनि गेजेराव दावराव दावसि जानायनि आसा दङ। बेनिखायनो बेफोरखौ साननानै बर'नि बिजेपिआव थांनायफोरा फैफिननो नांगौ होननानै खावलायो UPPLनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। हाथियारनि थाखाय लाइसेन्स होनो सिगांदों आसामनि गिबि मन्थ्रिया आरो बेनि थाखाय थाबैनो पर्टेल बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जायफोर सेन्सिटिभ जायगा बा दावराव दावसि जाग्रा जायगायाव थायो बिथांमोनहा जुदि हाथियार लानो सानोब्ला लाइसेन्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय पर्टेलखौ थाबैनो बेखेवनानै होनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामनि गुबै थागिबिफोरखौ रैखाथि होनो थाखायनो हाथियारनि थाखाय लाइसेन्स होनो सिगांदों होननानै फोरमायथिदों। सोरबायदिया लाइसेन्सखौ मोननो हागोन बेनि सायावबो गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि गुबै थागिबि जानो नांगोन। गामि ओनसोल बा बर्डार एरियाफोराव थानाय आसामनि गुबै थागिबि जायफोरनि जिउआव खैफोद फैनो हागौ बिथांमोनहा जिउ रैखाथिनि थाखाय हाथियारनि लाइसेन्सखौ एप्लाइ खालामनो हागोन। मोजाङै नायबिजिरनायनि उनावसो हाथियारनि लाइसेन्सखौ होनाय जागोन होननानैबो रोखा खालामदों आसामनि गिबि मन्थ्रिया। बिजेपि दोलोखौ हिन्दु मुस्लिम, हिन्दु ख्रिस्टियान आरो दा ट्राइबेल नन ट्राइबेलनि बिबुंथि होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। हिन्दु ख्रिस्टियान खालामनानै गावस्रा होनाय बिबुंथि होनायनि हेंथायै अल आसाम आदिबासि छात्र संगठना बिजेपिनि एमपिनि हेंथा खुद्रिदों आरो बिजेपिखौ साहा बागानाव हाबनो होआ होननानै गोख्रोङै फोसावदों। काजिरङा बिजेपिनि एमपि कामाख्या प्रसाद तासानि मुसुखा सावदों। अल आसाम आदिबासि छात्र संगठना आरो गोख्रोङै खुद्रिदों। आसामनि आदिबासियाव हिन्दु थानायनि थाखाय ST होनायाव उसुबिदा जादों होननानै एमपिआ बिबुंथि लाखिनायनि उनावनो अल आसाम आदिबासि छात्र संगठना सिगांनि समनिफ्रायनो बिजेपिनि हेंथा खुद्रिबोदों। दाबो फिन बिजेपिनि हेंथा खुद्रिदों, मुसुखा सावनानै गोख्रोङै खुद्रिदों। आसामाव जेसेबां साहा बागान दं बेफोराव बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ हाबनो होनाय जानाय नङा होननानै बुंथिदों। माखासे साहा बागानाव हाबनायखौ बन्द खालामनाय जाखाबाय आरो बिटिसि बिसायख'थियावबो माजबातनि गासै साहा बागानावनो बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ हाबनो होनाय जानाय नङा आरो गामिफोरावबो हाबनो होनाय जानाय नङा होननानै फोरमायथियो। जेब्लासिम बिजेपिनि एमपिआ निमाहा बिया अब्लासिम गामि गामि हाबनो होनाय जानाय नङा आरो साहा बागिसाफोराव हाबनो होनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै सांग्रांथि होयो आदिबासि फरायसा आफादनिफ्राय। नोंथाङा टेनसन, डिप्रेसन बायदियाव गोग्लैनानै दङ नामा? टेनसन, डिप्रेसननि थाखाय नोंथाङा उन्दुनो हायै आरो गोजोन गैयै जादों नामा? जुदि नोंथाङा बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै दङ अब्ला नोंथाङा एक्सेस बार थेरापि लानो हागोन। बिजनीनि कृष्णा बसुमतारी बिथाङा एक्सेस बार थेरापि होनो सिगांदों आरो बिथाङा कर्सखौ फोरोंनो थाखायबो सिगांदों। फैगौ 12 आगस्टआव बिथाङा बङाइगाव कर्सनि फोरोंथाय होगोन आरो फैगौ 19 आरो 20 बे साननैयाव क'क्राझाराव बिथाङा कर्सखौ फोरोंथाय होगोन। जुदि नोंथांमोनहा कर्सखौ सोलोंनो गोसो दङबा नोंथांमोनहा कर्सखौबो सोलोंनो हागोन आरो जुदि नोंथांमोनहा टेनसन, डिप्रेसन, सानाय सुनाय बायदि जेंनाजों भुगिनानै दङबा नोंथांमोनहा एक्सेस बार थेरापिखौ कृष्णा बसुमतारीनिफ्राय लानो हागोन। 8135941653 बे जानबुं नाम्बाराव कल हरनानै नोंथांमोनहा कृष्णा बसुमतारीजों मोजाङैनो सावरायहरनोबो हागोन। आसाम सोरखारनि बिथांखि मुख्य मन्त्रि निजुत मयना 2.0 बिथांखिनि गेजेरजों फरायसुलिफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय फर्म राननाया दासान्दि आसामनि दाब दाब जायगायाव जागासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो क'क्राझार इउनिभार्सिटियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मुख्य मन्त्रि निजुत मयना 2.0 बिथांखिनि फर्मखौ फरायसुलिफोरनो राननानै होनाय जादों। हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै पस्ट ग्रेजुवेटनि फरायसाफोर गासै 1500 फरायसुलिफोरनो निजुत मयना बिथांखिनि फर्मखौ राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। फरायसुलिफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो आसाम सोरखारा बे बिथांखिखौ लाबोदोंमोन आरो बे बिथांखिनि गेजेरजों फरायसुलिफोरा कलेजाव थांनायखौ एंगारनाया खम जागोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। मैयानि सानाव गासै 1500 फरायसुलिफोरनो निजुत मयना बिथांखिनि फर्मखौ राननानै होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। गोजोन्थों। बिदिबा गाबोननि समाव आरोबाव जों सानसेयारि खौरांजों फिन लोगो मोनफिनगोन।